मादै मोननिया दमखला जाया नामा? दमखल दंना गैया? खुरनो हाया? दमखल खुरनो हागोन ना हाया? गायनो हाया? नोंसोर ओमफ्राय बिनिफ्रायनो जायो? बिनिखौनो लांफैयो? मालाबा दैज्लांफ्राव जुदि दैया गुबुंले फैयो दाथ' बांसिन फ्रायानो बे लोमजोबबा रोगाना लाखानांगौ। फिल्टार खालामनो हागोन ना हाया? न'आव फिल्टार खालामना लायोब्ला साबसिन जायो आरो ने? हा? अ बेनो फिल्टार जायो जानायाथ'। थेवबाबो मालाबाफोर जुदि माबायो जेनेबा गुबुंले जायोब्ला नेनांगौ जायो ने? अन्थाइनि थाखाय जावनो हाया आरोना दंखलखौ। अन्थाइनि थाखाय नै बेफोरबायदि अन्थाइ दङ आरोखि ने? हाया। दा दैखरफोरबो जावनो हाया नामा? मा गामि नोंसिनिया? मा गामि होनो? ओं? नङा मा गामि बियो? मालदां होनो दा ने? मालदां आरो ने? खस्थ'यै बयबो बिदिनो सोलिनांगौ जायोना ना? न'खर बेसे दं बिथिं? 9 घर। मैदेरथ' फैयो? दैलि? सामफ्रामबो? हा? 11 घर। हाजो गुदि आरो ने? हाजोखौ नायना ला नै माबायदि हाजो गुदिजों। बे हाजोनिफ्राय ओंखारबोनाय दै। बेबायदि दैमायाव लांफैनानै जानांगौ गोनां जायो आरो ने? थोरसि लथा सुफैनायखौबो बैयाव थोरसि नुदों आं बेयावबो सुफैनांगौ जायो नामा? उफाय गैया आरो ने? बे हाखरनिफ्रायनो जेनेबा बिदि मोनसे खुरना दोनबानो दसे नेनानै नेलायनानै लांनांगौ जायो आरो ने? आरो नङाबा गावबा गावबो जेनेबा मोननै मोनथाम खुरना दोननो हायो आरो ने? हारसिंसो? ए बिथिं नेगासिनो आरो ने नोंहा? दसेनो रानबाबो दसेनो माबाथारो ने बियो? बेथ' बिराद खुरबायलै ना? बिराद खुरबाय बियो ओमफ्राय बेजोंसोमोन ना? बेजोंसोमोन दा खुरै खुरबोनानै बिसिंसिम फैबाय आरो ने? दा बेखौ रायजोफ्राथ' एसे नायनांसिगोन ना? दा नै